खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ मोनसे गिख्रंथाव जाथायाव इराननि 63 बोसोर बैसोनि हादरगिरि इब्राहिम राइसिनि जिउ खहा जायो। हेलिकप्टाराव दावबायनाय समावनो हरखाबै गिख्रंथाव हेलिकप्टारनि जाब्रबथायाव इराननि हादरगिरि इब्राहिम राइसि, इराननि फरेन मन्त्रि हसेन अमीर आब्दुलाहिनजों लोगोसे मावख'गिरिफोर आरो हेलिकप्टाराव गाखोनाय गासैबो दावबायारिफोरा दुखुनांथावै जिउ गोमायो। बे गिख्रंथाव जाथाया इराननि सा-सोनाब ओनसोलाव जादों होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव फुड पयजनिं जानानै गंसे नखरनिनो 7 सुबुंफोरा लोमजाना गोब्राब थासारि। ब्रयलार दाउ बेदर जानायनि उनावनो खिनाय गोबानाय जानानै नखरसेनिनो गासै 7 सुबुंफोरा गोब्राब फुड पयजनिं जानानै गसाइगाव आर.एन.बि देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। गसाइगावनि सत्त गरजान गामियाव जादों बे जाथाया। मिथिनो मोननाय बादिब्ला दतमा बाजारनिफ्राय ब्रयलार दाउ बेदर लाबोनानै संनानै जानायनि दान्दिसेनि उनावनो नखरनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरा खिनाय गोबानाय जायो। क्रिजु ब्रह्म, हिमांशु नार्जारि, अनजिमा ब्रह्म, तिलक ब्रह्म आरो मुखि ब्रह्म मुंनि नखरसेनिनो 7 सुबुंफोरा ब्रयलार दाउ बेदर जानायनि उनावनो फुड पयजनिं जादों। गोब्राब थासारियाव 7खौबो गसाइगाव आर.एन.बि देहा फाहामसालियाव थिसननाय जायोब्लाबो क्रिजु ब्रह्मखौ दासिमबो देहा फाहामसालियावनो फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। मैया सानजौफु समाव दतमा बाजारनिफ्राय लाबोनाय ब्रयलार दाउ बेदर जानायनि उनावनो बेलासिनि 5 रिंगायाव गोब्राब थासारियाव फाहामथाय लानो गोनां जादोंमोन होनना नखरा फोरमायदों। मुकालमुवायाव गिख्रंथाव सारअन्थाइ गावनायजों नखरसेनिनो 50 मोसौ बोरमानि जिउ खहा। कपिल आलीनि नखराव सारअन्थाइ गावना 50 मोसौ बोरमा थैदों। मुकालमुवानि 2 नं कप्लाबारि सारनि कपिल आलीनि नखराव हरनि 2 रिंगायाव जादों बे गिख्रंथाव जाथाया। सारअन्थाइ गावनायजों खेबसेयावनो कपिल आलीनि गासै 50 मोसौ बोरमाफोरनि जिउ खहा जायो। सारअन्थाइ गावनायजों न'आव थानाय 3 मोसौ, 7 बोरमानि जिउ खहा जायो आरो सारअन्थाइ गावनायजों न'आव अर जोंनानै 10,000 रां आरो माखासे फोरमान बिलाइफोरा खामनानै सेवहांगार जाजोबो। गवालपारा जिल्ला दुधनय थानानि सिङाव थानाय फालापारा गामिनि हिरनमै खाख्लारिया जिनाहारि खालामग्रा लंपटफोरनि आखायाव जिउ गोमानांनाय जाथायखौ खौरां मोननानै दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय राभा फरायसा आफादआ दुखुथिया नखराव थांनानै खौरां लाहैना गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे गोख्रों रावजों सोंखारिना दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनो दाबि दैखाङो आरो हिरनमै खाख्लारिखौ बुथारनाय नखरनि न'खौ बुलडजार लगायनानै सिफायनो थाखाय दाबि दैखाङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव, लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।